मा जाखो माथो आंनि मबाइलखौ हमलाया बेलेग नाम्बारबा हमलायो मा नोंबा सोर जाखो खांख्राइ होनना मिथिगौ आंखौ खांख्राइ बबेनि खांख्राइफ्रा नोंलाय बर'नि राजा खांख्राइ हाय फाग्ला आं दमखौ गियालै दम गैया मानो दाउबो दङ आरे मानि थाखाय फन खालामदो बुङामोन अबाव दंलै बिगुर मा मोजांबो खोथाया नोङो बबेनिफ्राय खालामदो मानो खालामग्रो बुङा मानो मेदानिफ्राय मेदा मावजि अबाव दङब्रा मा मोजां खोथाहरा मानो नांगौ नोंनो ओइ लोगो हमनिलै एसे थांगासिनो दङ र' मेदाया बुथिं हा मेदाया बुजा बरमानि ओरै सुरुपेटानि एसे ओरै सोनाबजों जाया होमबा बियो माया मेदाया नोंसो मिथिगो नोंसो मेदानि माथो ओरै सुरुपेटा भबानिपुरनि एसे सोनाब ना मा जायो होनोथाय नों निजिनि मिथिया नामा ओइ बिगुर नों बबेयाव जन्म जामारनायलै मानसि एक्सुवेलि नोंसानियाव सोङा मानो खनसे नोंस्रा नामा ओमफ्राय बे बर' नंमारगोना नंमारामोनलै नोंसाया नंगौना नङा नोंखौ नोंनि सालायाव सिखोमोन दं नामालै साला सुवादनि फिसा नोंलाय सोरनि फिसानो नोंखौ जै मोनगोन आङो सानसे थारमाने खेबलायलायनो लुबैदोंमोनलै भाइ हा खोथानि खेबलायलायनाय नोंलाय मा पात्ता मोननो आंजोंलाय जाम्बा पात्ता ओइ नोंनि पात्ताखौ मोनदोंना नोङो आंखौ थगायदों नों मैयाबो क'क्राझाराव दं होनना नोंखौ क'क्राझाराव आं नागिरगासिनो क'क्राझाराव नोंसाइखौ लानानै नों माव पात्ता मोना होनदों आंखौ ओइ नों बायदि एख' माबा खालामनाय आं हाग्रामाखौनो गिया आरो नों बायदि बबेनि हाग्रामाखौ गियो आं नोंखौ सोरलै नोङो मिनिनो ओंखारजोब्बाय आं नोंनि दमखौ साला दानि दिनावबो दम दंबोयो फाग्ला दम दंमोन नोङो साला नों दम होनायसो मोनदों सिखोमोन गोनां नों बायदि 1 लाख जोन फैबाबो आं गियालै फंबाय नों मावनि साला सिखोमोन गोनां जन्म जानायलै मानो गिदो दा हारिगोनखाय गिदो जाया हारसा जाया रायज्लायबाय थाग्रा साला हारिगोनखाय गिदो मावनि मा बर' रायज्लायग्रा नों मावबोनि मा बर' रायज्लायग्रालाय बर'आलाय बर' रायज्लाया माबा आदि रायज्लायनांगौ फंसेबो उच्चारन माबायानो मिलायलाया बेनो आरो बर' रायज्लायबावो नोङो साला उच्चारना मिलाया नामा नोंनिया मा बर' जायो नामा बै मोसौआ होनबा बुजियो साला बोरमायाबो आनबाथाय फैयो नों साला होननायबो मिथिया खोर होननायबो मिथिया नोङो साला मा थारमाने इयाव मेदायाव थारमाने माबाया जिसिगिनखाय रागा जोंबाय माबायाव ओइ मुसलपुराव राकेशआ सालायाव साला सिखोमोन गोनांनि फिसा साला मानो माथा गरम जादों नोंसोर जेनगोनखाय इमान माथा गरम जाना लागिलाय गुजरातआव थांनांसिगोन दे एबार बिराद बर' जाथिनिफ्राय इउटुबार सानदों नामा जानाय फिसा साला आं बर' जातिनि इउटुबार नङा नायनो जों नोंखौ बे सानसुमा खुंगुरा मस्थ' जातिनि बर' जातिनि साला बे जोंनि हारा बेखौ नों मा इन्टारभिउ लालायनो नागिरनाय मानसि नों मालानि मा मानसि नोंलाय मा माब्लानि मा मानसिलाय सानसुमे होनो होनाया जाम्बाया जातिखौ फानना फैनानै मा होनो मा जाति फानदों बेलाय मानो फानाखै आंखौ माबायदि मानसि सानदों नोंखौ नों मा मानसि आं नोंखौ गिनानै इउटुब सालायदों नंदों नामा नों ओरैबायदि खेख्लेजोबना फैनो हायो आं नोंखौ साला ओइ नोंलाय मा मानसि नोंखौ गिनानै आं इउटुब सालायदों नामा आं लोखि बाजारनिफ्राय हरदों लोखि बाजारनिफ्राय नों लोखि बाजार नङालै नों माबा मदाबि बाजारनि बेहर आं माबा गिगोन सानदों नामा हाग्रामा फानबाय गथा लाजुना फै थेवबाबो आं गिया सानसुमा मायबा मायबि लाजुना फै आं दमखौनो गिया आङो दिनैहालागै जोलैनि हांगार ओमफ्राय आंनि नामखौ नायनो बेयाव सेभ खालामनानै आंनि नामा बरंगा बर' मा बरंगा बर' हाग्रामानि चरित्र जों गैया हाग्रामाया हारि फानग्रा जों हारि फानग्रा नङा हाग्रामाखौबो बुजिजोब्बाय जोलैनि हाग्रामाया हाग्रामाया बबे जाथिनि खामानि मावना माबेसे लेवारजों अरजाबोनाय बबाव नोङो सिन दंलै साला मा खालामनो नोंलाय मा खालामनो नों मा भिडिअ सोलाव लाहर भिडिअ इउटुबार जानानै नोङो बर' जातिखौ थगायना जानो नागिरदों साला पुट्टा हाग्रामाया बड'लेण्डखौ फानग्रा बायदि सानदों नामा जोंखौ दालाल साला बै प्रमद बर'निफ्राय खैहाजार मोनजाबाय थायो साला पुट्टा नों हाग्रामानिफ्राय खैहाजार मोनजानाय दालाल साला बै हासारि सिफानखौ गनाय नोङो
नोंखौ जों लाजिनानै बुङाखै मानो लाजिदो दिलिना दोनबाय नोंसोरनियाव इनके खर' गुदुं जादों नोंसोरा खर' गुदुं जादों फाग्लाफोर खर' गुदुं जादों नोंखौ नायनि आं बेसेबां टपिसोग्रा प्रमद हागोन नामा दिलिना होमबा मबाइलखौ नोंलाय मानो माबा ब्लेक लिस्टआव बानायलायना दोननांगौ जाखो बेलेग नाम्बार नों खैथा नाम्बार ब्लेक लिस्टआव दोननो हरबाय थानानै ब्लेक लिस्टआव दोननांगौलाय गथम साला नों बबे जायगानि मानसि जों डिटेल्स नोंनि एड्रेस मोनि मानसि नङा आंनि न'आव फाया मानो नों हिम्मत दोङोबा आंनि न'आव फाया मानो दानो फाय नों दानो फाया मानो हिम्मत दोङोबा नोंनि बेदरा दसेबो गोलैयालै जों बर' जाथिया मा सिन्टिमेन्टआव दं दिनै नों मिथिगौ हाग्रामाया मा सिन्टिमेन्टआव दङ बर' जाथिनि जातिखौ मिनिनानै नानान धरननि भिडिअ बानाय नों आगारबाय थायो आरो नोंखौ मिथिगौ साला कुत्ता नोंसा हाग्रामाया मा मिथिगोन नोंसा हाग्रामाया मिथिगोन आगारनानै हो एबार इउटुबाव बेखौ नायनि आं मा गोलैनि हांगार साला आं भिडिअ मा खालाम नों बायदि मानसि गैया आरे खोनासं फंबाय नोंनि खोथा खोनासङा जों नोंनिखौ जों रासिन रोंगौ नों मा रोंगौ रोंनायाथ' जातिखौ मानो फाननाय नोंसोरो दा बे प्रमद बर'निफ्राय नोङो खै थाखा मोनजानानै हाग्रामानिफ्राय 2 थाखा मोनजादो बेखौनो बुंदे हाग्रामानिफ्राय 2 थाखा मोनजादो सानसे बै जोंनि लोखि बाजाराव फाय नोंखौ ओरैबायदि होगोन जोङो आच्छा आरो लोखि बाजारनिफ्राय हरदो लोखि बाजारनिफ्राय लोखि बाजार नङालै माबा गान्धी बाजारनिफ्राय हरबाबो आं गियालै लोखि बाजारनिफ्राय आं लोखि बाजार नोंखौ आं गियालै नों बायदि 1 लाख जों लाना फै जेरैखि जानांगौ जेरैखि जानांगौ जों जाबाय थागोन नों बबे बर' जाथिनि इउटुबार नों साला आं जिखि खालामनानै सोलिया मानो नोंनो मानो मेगन सानो गोनां हा हांगार साला मानो खर' गुदुं जादों मोजां खामानि मावनो मोनब्ला नोंसोर रायजोआ भट होगौमोन दा मानो खर' गुदुं जाना फन खालामदों लाजिदों खर' गुदुं जादों लाजिनो ओंखारदों जोङो खर' गुदुं जादों आरो भट मोनगोन धिरेना 3000 मोनगोन ना नों बबे हादोरनिफ्राय नोङो बै नोंनि 3000 भट मोनगोन ना धिरेना मा खालामबाय मानसि नोङो धिरेना 3000 भट मोनगोन ना मोना एसे सिन्था खालाम साला कुत्ता जोलैनि हांगार लाजिदो बर' जाति फानना जानो नागिरदों नोङो साला हाग्रामा बायदि बड'लेण्ड नाफाय होननानै बुंग्रा मानसि नङालै जों भाइ आरो तिमुखुर बड'लेण्ड मोना मोनानो बड'लेण्ड मोना होमबालाय मानोथ' माथा गरम जादों नोंहालाय बड'लेण्ड मोना नोंनि बै इउटुबाराव जाबाना खोथा आगारलाबाय थानायनि थाखाय जोङो नोंखौ नागिरबाय दं जोङो नोंखौ खांख्राइ बायदि खेबथ'आ जुनो थाखाय आच्छा बरिया बाथ्रा बुंदों नों दिनै आच्छा मोजां बाथ्रा बुंदों 10 दिन जागोन आं फैनायाव नों साला क'क्राझाराव दङ आं जेराव थाया मानो लोखि बाजाराव दङ बबे नोङो साला बड'लेण्ड जायैखौ बड'लेण्ड जायगा लिरनानै नोङो इउटुबार जाबालाय साला कुत्ता जोलैनि हांगार बिएलटिनि फिल्म नङामोन बिएलटि बड'लेण्ड जायैखौनो बिएलटिनि फिल्म नङामोन मानो बड'लेण्ड नामखौ लानो बिएलटिआ जाम्बा साला जाम्बा ओरैबायदि अरगोन जागोन आं नोंनि बेदरखौ नों बायदि 1 लाख जोन बिएलटि फैबाबो आंखौ जेबो खालामनाया बबेनि बर' जातिनि बड'लेण्ड टाइगार इउटुब खुलिना नोङो इउटुबार चेनेल खुलिना जानो नागिरग्रा साला आयो रागा जोंदो नोङो लाजियाखै साला बर' जातिनि फिसा जानानै नानान धरननि नोङो खोथा आगारबाय थानो हाग्रामाया लाजियाखै बर' जातिनि फिसा जानानै बड'लेण्ड नाफाय होननो जागोन जोङो मानसि जायामोन जों बर' जातिया एबार जागोन जोङो जानो भगबान नोंनि बेदरखौ जागोन जों साला जोलैनि हांगार नों बायदि 1 लाख जोन फैलै बाबु हारसानि बै गावनायनिफ्राय गनायथ' नोङो आयो बाबु जाया बर'बो आयो बाबु नोंसो गिनानै आङो इउटुबखौ भिडिअ होलालै नोंहासो फन हरदो आं फन हरदो नामा नोंखौ जाम्बा